Ubpoआ बर' हारिनि जेबो खामानि मावनो हायाखै। बे हिसाबावनो Ubpf आफादखौ दानाय जादों। बे गोनां बाथ्राखौ बुंदों Ubpf आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि। आफादगिरि गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव गोदानै दाजानाय Ubpf आफादा दिनै सनितपुर जिल्लानि सा दिखियाजुलि ओनसोलाव थानाय गलापी बसुमतारी मेमोरियेल फरायसालियाव अनसुंथाइ होफैदों। लोगोसेयैनो बे फरायसालिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनायबो जायो। बे हाबाफारियाव Ubpf नि नेहाथारि डक्टर बाबु बर' आरो गोबां बिबानगिरिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबिफ्राबो बाहागो लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों डक्टर गाम्बारु मोसाहारिया माखासे गोनां बाथ्राखौ बुंबावदों। बिसिनि बायजोआव जोंनि बर' कसारी अट'नमास काउन्सिल बिनायनि बागै जोङो 2014 जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादखौ दादोंमोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो बिटिसिनि बायजोआव 22 जिल्ला आरो 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' कसारीफोरनि थाखाय जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो थांनाय 2017 फेब्रुवारियाव मोनदों। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोरजिना होदों। थ' बै समाव जा काउन्सिल बिनायनि जा आफादमोन खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेशन बे आफादनि आङो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन। थ' काउन्सिल मोनखांनायनि उनाव जों बे बाथ्राखौ नोजोर होदों जे काउन्सिलनि माखासे खहाफोरखौ सुफुंनो थाखाय आरो मोनसे जोङो डेम'क्रेटिक ससियेल अर्गेनाइजेशन नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन बे आफादखौ जोङो दानांगोन। बे दानानै जोङो काउन्सिलाव माखासे खहा जा जौगाथायखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो बेखौ डिमान्ड होनो थाखाय आरो नारसिननो थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारखौ जों नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन। बेजों लोगोसे बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगाथायनि थाखाय समाज जौगाथायनि थाखाय राजखान्थियारि बिथिङाव भारत संबिजितनि सिङाव जाफोर सुजुग सुबिदा बेफोर मोनथायखौ मोनफुंनो थाखाय नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन होननानै सानलायो आरो गोबां जोङो इन्टेलेक्सुवेल सुबुंफोरजों सावरायनानै नैबे खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेशन बे आफादखौ जों जोनोम होनाय जायो। आरो बे आफादनि जा गोबां माखासे मथ' दङ बा खामानि मावनो दङ दा खौसेथि सान्थि आरो जों थांना थानायनि लामा गाहायैनो बेनो बर' जेरावखि थाया मानो जोङो ज' थांनानै थानांगौ ज'यैनो जोङो खामानि मावलांनांगौ। आरो बेनि अनगायै जोङो काउन्सिलाव जा स्टेट गभर्नमेन्टआ जा बाजेट होदों बे बाजेटआ जोङो थोआ। गोबां बाजेट लाबोनानै जोङो बर' माहारिफोरनि बा बर' माहारिनि जौगाथायनि थाखाय जोङो जाहाथे फान्डखौ लाबोनो हायो। बे स्टेट गभर्नमेन्टनि अनगायैबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल स्पन्सर स्किम प्रजेक्टफोरखौ लाबोनानै जाहाथे जोङो बर' माहारिनि गेजेराव जोङो समानै खामानि मावनो हायो। बेनि थाखाय बे गोबां थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे आफादखौ दानाय जादों। जोङो दासिम बे आफादखौ गुवाहाटि नोगोरमायाव थांनाय 4 जुनाव बालाजी मन्दिर सिंनि अडिट'रियाम हलाव दाफुंनाय जायो आरो 18 जुनाव जोङो सरबांसा लानाय जायो। आरो दासिम जोङो कामरुप मेट्र' आरो आनसलिक कमिटि दाबाय। गलाघाट जिल्लायाव थांनाय 26 जुनाव जोङो गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशन बे आफादखौ जोनोम होनाय जाबाय। आरो जोङो ग्रेजुवेलि बिदिनो आफादफोरखौ दालांगोन। जोङो जेसेबां बिटिसिनि बायजोआव 22 खान जिल्ला दं बे 22 खान जिल्लाखौ जोङो दाजोबगोन आरो जोङो आगान सुरबाय आरो बे दानाया थाबाय थासिगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे मावनो गोनां बर'फोरनि माखासे थांखि खहाफोर हा हुनि जेंना दं, सोलोंथाइनि जेंना दं, समाजारि बिथिङाव जौगाथायनि हाबा मावनो दं, राजखान्थियारि बिथिङाव जोंहा माखासे खहा दं। बेखौ मोनफुंनो थाखाय गोबां बे आयदाखौ लानानै बा
थांखिखौ लानानै बे आफादखौ जोङो दानाय जादों। गोजोन्थों। जेनेबा इउबिपिअनि सासे फाउन्डार सेक्रेटारिमोन, दायो नोंथाङा बैनिफ्राय सोलायनानै नैबे दा इउबिपिएफ हान्जाखौ दाबाय। दायो बेखौ नोंथाङा सानगोन नामा बा बुंगोन नामा जे बै समाव बै इउबिपिअआव बेबायदि बर'नि थाखाय खामानि मावनो हाला होननानै नोंथाङा साननाय दं नामा? आं बेखौ दा फोथायदों। दा खौसेथि बर' सुबुं आफाद बै समाव आंनो गायसनगिरिमोन, गाहाय नेहाथारिमोन। दा काउन्सिल जाखांनायनि उनाव काउन्सिलखौ जों मोनबाय, खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों जों काउन्सिलखौ मोनबाय। खौसेथि बर' सुबुं आफादा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आखाइ आगदा हिसाबै खामानि मावनाय बे जोंहा माखासे थांखि दंमोन। नाथाय बिथांमोनहा जों जेरैबायदि सानदों बिथांमोना खामानि मावनो हायाखै। इम्पार्सियेल जेरैबायदि खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै। मानो होनोबा जोङो नुदों, नोंथांमोनाबो मिथिगोन जे सिमोन सापरियाव हेड अफिस लांनाय बेखौ मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिथाङा गावनि डिसिसन मथे लांदों। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा डेभेलपमेन्ट फान्ड 70निफ्राय 75% धेमाजियावल' बाहायदों। बेनि अनगायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गुसा माखासे एमप्लयि, बे एमप्लयिखौबो धेमाजि जिल्लानिफ्राय मिहिनेश्वर बसुमतारी बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा एमप्लयि हिसाबै होदों। दा बेफोर माखासे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफाद माखासे दैदेनगिरिफ्रा नोजोर होनांगौमोन। समानै खामानि मावनाय, समानै जौगाथाय मोननाय आरो समानै जाहाथे जोङो सुजुग सुबिदाखौ मोननो हायो बेफोरखौ नोजोर होनांगौमोन। नाथाय बिथांमोना होनो हायाखै। बेफोरनि माखासे जेंना दं। बेनिखायनो आङो बे आफादजों जानाय नंला। आरो बे आफादजों जोङो थाबाय थायोबा समाजा जोंखौ दुखु मोनगोन, गाज्रि मोनगोन, सोंखारिगोन। बेनिखायनो जाहाथे जोङो काउन्सिलखौ जों सोरजिनो हाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों। बे काउन्सिलनि जौगाथायखौ समान नोजोरजों दिथा होनो थाखाय आरो रायजोफोरनि खामानि मावलांनो थाखाय नैबे खौसेथि बर' सुबुं आफाद गौथुम इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसनखौ दानाय जाबाय। बिथांमोना जे मोनसे खोथा बुंदों जे इउबिपिअनि एगेन्स्टआव बे नोंथांमोना बे आफादखौ दानाय जादोंमोन। थोंजों बुंनो थाङोबाथ' एगेन्स्ट होनाय बायदिनो जागोन, खिन्थु जोंहा बिथांमोनजों एगेन्स्ट गैया। बिथांमोनहा बयहाबो राइट्स दं। इन्डियान संबिजित बा कनस्टिटिउसनाव मोनफ्रोमबो हारिया बा साफ्रोमबो सुबुङा गाव गोसोनि मथे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दानो हायो। बिथांमोनहाबा आफाद हिसाबै दङ, थागोन। जोंहा गोदान आफाद दं, जोंहा थांखि आरो एम एन अबजेक्ट दं, बिथांखि दं, जोङो मावलांगोन। जोंहा बिथांमोनजों जेबो खहा गैया। गोबां माहारियारि आफादफोर दङ। बे बिथिङाव बिथांमोना नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौ मावफुंनो हायाखै नामा? जे बर' समाजाव जिखिनि खामानि मावनो गोनां दं होननानै नोंथाङा बुंदों बेखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै नामा? जायनि थाखाय नोंथांमोना बे आफादखौ दानो गोनां जादों। नैबे साननो गोनां बाथ्रा, बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोङो आन्दलन खालामबाय 2 मार्च माबायाव 1987आव। बिथांनि दैदेननायावनो बड'लेण्ड सोरजिनाया जाबाय, दिनैसिम जों मोनदों। दा बिनि अनगायै जोङो सानदोंमोन जे बिटिसिनि बायजोआवबो बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ आरो माखासे समाजारि बिथिङाव जोङो राजखान्थिनि एरेन्जमेन्ट, पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननायनि थाखाय, बे एरेन्जमेन्टनि थाखाय बुंनो थाखाय रावबो गैयामोन। दा गिबियावनो आङो बिटिसिनि बायजोआव बर' रायजो राजाफोरखौ, इन्टेलेक्सुवेलफोरखौ लोगो हमनानै एबसुनि सिनियर वर्कारानो जा, साहित्य सभानियानो जा, एक्स बिटियानो जा, सोरबा एनडिबियानो जा, गुबुन गुबुन ससियेल एक्टिभिटिजों थाग्रा सुबुंफोरजों जोङो रायज्लायनानै बे आफादखौ दानाय जादों। आरो बे आफादनि गेजेरजोंनो जोङो काउन्सिल मोनदों दिनै। दा बेखौ जों बुंनो हायो, बै समावथ' बर'फोरनो मोननै काउन्सिल होआ होननाय अनेक सोमजिदोंमोन, अब्लाबो जों मोनदों। जोंहा दा बे जोंनि गोदोनि जा साननाय, बे साननाय हनायखौ जों जाफुंसारनो हादों। थिग बे रोखोमैनो दा जाखिनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बे जायाखै, जा अनसुंथाइ मोननांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ मोनाखै। आरो जाबायदि समानै खामानि मावनांगौमोन 22टा जिल्लायाव,
आरो 6 लाखनिख्रुइबो 10 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो समानै खामानि मावनांगौमोन बे मावनायखौ नुवाखै जों आसा खालामदों आरो जों खामानि मावनो आखायाव लादों जाहाथे रायजो राजाफ्राबो मदद आरो हेफाजाब होगोन रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन होननानै फोथायनाय दं आरो बेनिखायनो जों लामाखौ आवगायदों आसाम इलेक्शन कमिसना फोसावनाय डिलिमिटेशननि सायाव BKWH माबायदि गोहोम गोलैगोन आसाम नैबे बिटिआरआव सोसननायनि जा कमिसन 2027 जानुवारियाव जा MOS दंमोन बे MOS मथे बिटिआरआव हाबसननाय सनितपुर आरो बिश्वनाथ आरो लोगोसे BTC जिं जिं थाफिननाय गामिफोरखौ सोसननाय दानख'नाय बे बेलायाव जा कमिसन दादों बे कमिसनखौ जोंबो नायबाय थादों लामा नायबाय थादों बिथांमोना थाबैनो खालामनांगौ आरो जों आसा खालामदों दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा कमिसन बे कमिसनाव जोङो फरायसा आफादनिबो दं NDBनिबो दङ स्टेट गभर्नमेन्टनिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो दं जों आसा खालामगोन बिथांमोना थाबनो सलुसन खालामगोन जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ थाबैनो नैबे गामिनि जा सिमा बेखौ थिग खालामनानै बिटिआरआव सोसनगोन आरो बिटिआरआव सोसननायनि अनगायै जायफोर आद्रा थालांगोन बे बर' कसारि वेलफेयार अथ'न'मासआव हाबसिनगोन जोंहा बे आसा आरो जों बेखौ नायगासिनो दं फरायबाय जोङो बेसेबां गोजान गुवाहाटियाव जोंना हेड अफिस जों गुवाहाटिनिफ्राय बेसिम मोनफैनायनि गोबां जाहोन दङ बे ओनसोलनिनो आइजो माहारि सासे जोंखौ फन खालामहरदोंमोन बिथां जोंनि ब्रह्मनि दैदेनगिरि बिथां अमरेन्द्र ब्रह्मखौ फन खालामहरनायाव जोंखौ बिथाङा जनायदोंमोन जे ओरैबायदि मोनसे स्कुल दङ जाय स्कुला बर'नि मोनसे आगोमा स्कुल जाय स्कुलखौ जोंनि आबपनि मैखोम दैदेनगिरि बिथांनि मेम'रियाव बनायदोंमोन गलापी बसुमतारी मेम'रियेल गार्ल्स हाइ स्कुल सनितपुर जाय जेरावखि माने 13टा स्कुल थानो मोनसेल' आगोमा गार्ल्स स्कुल दङ बै स्कुला ओरैबायदि मिरु जिरु जालांनो हमबाय बेराफ्रा जिलाबनो हमबाय नाथाय गथ'फ्रा बिराद मोजां पास खालामदों नोंथांमोना एसे खबर लाफै आरो जा अनसुंथाइ हायो नोंथांमोना हायोब्ला होफैदो ओमफ्राय जोङो सावरायलायनानै जोङो थिरांथि लाबाय जे जों नंगौ जों थांगोन जिहेतु BKWHनि आन्दाराव दा गोग्लैथ'यो BTCनि बाहेरायाव थानायखाय हयथ' बे डेभेलप जायाखै जों एसे खबर लायनि आरो गोदानै दाखालि 2023 मेट्रिक एग्जामाव पास खालामनाय गथ'फोरखौ जों बरायनाय लेखायै जों बाव सफैनो हादों जोङो बयबो सासेल' नङा जोङो बयबो सोद्रोमाफोरा खांलायनानै दिनैसिम जों एसे फैसा एसे जों अनसुंथाइ हरगोन 30,000सो जों होलांगोन आरो गथ' जा बिथांमोना मेट्रिक पास खालामलांबाय फार्स्टनिफ्राय थार्डसिम जों बयनोबो गांफा जोंनिफ्राय माने मटिभेशनेल बिसोरो जिउआव जाहाथे मोजाङै दावगालाङो बेनि थाखाय जों मटिभेशनेल जाथों होननानै जों मान बिलाइ होफैदों मान बिलाइ बावदों आरो लोगोसे जोङो बिथांमोना जाहाथे स्कुल कलेजाव गानलांनो हायो बिनि थाखाय जों गांफा दख'ना आरो गांफा फास्रा जोङो बिथांमोननो होदों दिनै बे जोंनि अनसुंथाइ आरो बेयाव फैनानै गमामायैनो जों जोबोद दुखु मोनदों मानो होनब्ला आथिखालाव सरकारि स्कुलफ्रावथ' बिदि जाद्राया बेराबुरि गैयै बयबो डेभेलप जाबाय नाथाय बे स्कुला मानो बिदि जानानै थाखो जोंनि दैदेनगिरिफोरा खबर लादोंना लायाखै बा जों उनाव मोनथिगोन थेवब्लाबो जों जाखिनिखौ हादों जों दिनै बेयाव मदद होफैबाय आरो इयुनावबो जोङो बे स्कुलनि थाखाय जों नाजागोन आरो खोनानो दङ दाखालिनि जा BTC जे मेम'रेन्डाम जालांबाय एकर्ड बे एकर्डआव दफायाव दङ जे BTCनि बाहेरायाव जेसेबां बर' हाइ स्कुल दङ बर' स्कुल दङ बेफोरखौ लाजोबनाय जागोन होननानै दा BTCनि बाहेरायाव जुदि बे गोलैयोब्ला बे एकर्ड मथे बेयो थाबनो जागोन आरो जुदि गोग्लैयोबा बे BTCनि आन्दाराव जागोन आरो जे नोंथांमोनहा दिनै नैबे हाबाफारि जोङो आफाद दाखालि गोदानै दाजानाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जोङो बे आफादखौ दानाय जादों बर' हारिनि सार्थआव बर' हारिनि जौगानायनि थाखाय बे आफादा नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन बेयाव जोङो पलिटिकेलि लोब्बा नङा जोंनिया खालि सार्थआ बर' जातिया डेभेलप जानांगौ बर' जातिया समान मेगनजों नायजानाय जानांगोन बर' जातिखौ जोङो हाजो हाला जेराव दङ बयखौबो जों थांनानै जोङो बजबनांगोन थांनानै जोङो BKWHनि सोमोन्दै बुजायनांगौ BKWHनि खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन बयखौबो जों लेंबोगासिनो दङ आरो जोंबो फालो जों फैगासिनो दङ दिनैसिम बेसिम मोनफैबाय दाखालि जों गलाघाटआव डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय गुवाहाटि दाबाय नलबारि बरपेटा जों फारसेनिफ्राय जोङो लेंथुमगासिनो आरो माने सांग्रांथि मेलबो खालामदों
आरो जों दा गरम बन्द'आव जोङो जेराव हारसा रोङा बर' रोङा बे जायगायाव जोङो बर' रोंनायनि थाखाय जोङो मोनसे ट्रेनिं माने केम्प जों लुदों आरो दा गुवाहाटियाव जोङो बे दिमुरिया आनसलिकनि मानसिफ्रा बर' रोङा जोंनि बर' फिसाबाबो ज बेफोरबायदि जायगायाव जोङो माने लेंगुवेज केम्प जोङो खुंगोन आरो बेफोरबायदि जोङो गोबां जोंनाव माबा दङ खामानि मावनांगौ दङ थालांनाय जा जेंना दङ जा माने मा होनना बुङो ओइ असान्ति थासारि दङ बेफोरखौ जों सुस्रांनो थाखाय माबायदि राहाजों थांब्ला सुस्रांनो हागोन जों बेफोरखौ इन्टेलेक्सुयेलजों रायज्लायनानै जों मोजाङै दैदेनलांनो थाखाय बे जों गोदानै इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जानायनि जों बेवहाय दिनै अनसुंथाइ होफैदों आरो जाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन